हामबाय जों दिनै दाबो मनु रेलवे स्टेशन दङ ओमफ्राय दिनै जों दिनै फाय सबायजाक दिनै थाइ बक्सिं सिलभार मेडेलिस्ट बनो जों वेलकाम जारंनानै बागै जों दिनै इन्डियाव दिनै जोंनि ससाइटिनि त्रिपुरा ससाइटिनि सिख्ला मथा এবং त्रिपुरा जौगालाय बुथुमनि हयते दिनै मेम्बार्स फायजाक दिनै चेम्पियन जों वेलकाम खालामनायनि बागै ओमफ्राय जों ताक बनो बिसारक रय वेलकाम खालामनाय बनो लाभ सुलायनाय हामबाय जों दिनै दाबो मनु रेलवे स्टेशन दङ ओमफ्राय दिनै जों दिनै फाय सबायजाक दिनै थाइ बक्सिं सिलभार मेडेलिस्ट बनो जों वेलकाम जारंनानै बागै जों दिनै इन्डियाव दिनै जोंनि ससाइटिनि त्रिपुरा ससाइटिनि सिख्ला मथा এবং त्रिपुरा जौगालाय बुथुमनि हयते दिनै मेम्बार्स फायजाक दिनै चेम्पियन जों वेलकाम खालामनायनि बागै ओमफ्राय जों ताक बनो बिसारक रय वेलकाम खालामनाय बनो लाभ सुलायनाय